खुलुमबाय नार्जारी चेनेलनिफ्राय गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जोंनि भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना होनो खावलायनाय जाबाय। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौरांफ्राव। मैयानि खौराङाव मिथिनाय बादिब्ला रासिया आरो इउक्रेन हादरजों दावहाया जोबस्लाबियावनो आरोबाव मैयानिफ्राय इजराइल आरो पेलेस्टाइन बे मोननै हादरनि गेजेराव गिलु-बालु दावहा जाजेनबाय होनना मिथिनो हादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला पेलेस्टाइननि आर्मिफ्रा गाजा होननाय मोनसे जायगानिफ्राय इजराइलाव 20 मिनिटनि गेजेरावनो 5,000 था रकेट गावहरना जाउनाव इजराइलनि सुबुंफ्रा 6 जन थैनायजों लोगोसे 300 जनसो सुबुंफ्रा जोखोम जादों होनना मिथिनो मोनदों। पेलेस्टाइनआ इजराइलाव रकेट गावहरनायखौ रागा जोंनानै मैयानि समावनो इजराइलाबो पेलेस्टाइनजों दावहा नांनो डिक्लेयार खालामबाय होननाबो मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि पेलेस्टाइनाव इस्लाम धोरोमनि गोबां मानसिफोर दं आरो इजराइलाव गोबां जिहुदी मानसिफोर दं आरो ख्रिस्टियान सुबुंफोरखौ 2% होननाबो मिथिनो मोनदों। बेखौबो साननो गोनां दि इउक्रेन आरो रासियाजों जानाय दावहायानो जोबाखै आरो बेजों लोगोसे पेलेस्टाइन आरो इजराइलजों दावहा जाबावनायखौ लाना मुलुगनां दावहानि आगानसो जागोन नामा होनना सानसोलायदों सुबुंफोरा। आसाम रायजोआव आसाम पुलिसनि थाखाय गोबां साख्रि ओंखारनायखौ सुलुङाव मिथिनाय जादों। 5,325 था आसाम पुलिस गोदान साख्रि ओंखारनायखौ मिथिनो मोनदों। आसाम पुलिसाव साब इन्सपेक्टरनिफ्राय लाना सुइपारनि पस्ट ओंखारदों। बे साख्रिखौ मावनोब्ला 18 बोसोरनिफ्राय लाना 45 बोसोरनि सुबुंफ्रा आर'जलाइ होनो हागोन। बे साख्रिखौ 6 थाखो पास जानायाबो आर'जलाइ होनो हागोन। साब इन्सपेक्टरनि थाखायब्ला ग्रेजुवेट पास एबा BA पास जाथारनो नांगोन आर'जगिरि बेक्तिया। आरो जायफोर सुबुंफ्रा कनस्टेबल UB, कनस्टेबल AB आरो ड्राइभार कनस्टेबलाव नोंथाङा आर'जलाइ होनो सानदोंब्ला नोंथाङा 10 थाखो पास एबा मेट्रिक पास जाथारनो नांगोन। आरो जायफ्रा ग्रेड 4 आव आर'जलाइ होनो सानदोंब्ला नोंथाङा 8 थाखो पास जाब्लानो जायो। ग्रेड 4 नि थाखाय गासै 54 था गोदान पस्ट ओंखारदों आरो जायफ्रा एबा नोंथाङा साफाइ अभियान बा साफाइ कर्मचारियाव आर'जलाइ होनो सानदोंब्ला नोंथाङा थाखो 6 पास जाबानो जायो। साफाइ कर्मचारिनि थाखाय गासै 32 था पस्ट ओंखारदों आरो सुलुङाव मिथिनाय बादिब्ला 5,325 था पस्टनि 2% एबा 111 था पस्टखौ ex-NDFB नि थाखाय रिजार्भ खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनाय जादों। आसाम सरकारनिफ्राय जायफोर सुबुंफ्रा आसाम पुलिस 5,325 था गोदान पस्ट ओंखारनायाव आर'जलाइ होनो सानदोंब्ला नोंथाङा अनलाइनजों नोंथांनि आर'जलाइखौ दैथायहरनो हागोन। 15 अक्ट'बरनिफ्राय 1 नबेम्बरनि गेजेराव नोंथाङा अनलाइन आर'जलाइखौ दैथायहरनो हागोन आरो जायफोर आर'जलाइ होनो सानदोंब्ला बिथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्ट्रेसन खालामनो नांग्रोगोन। जायफ्रा इमप्लयमेन्टआव रेजिस्ट्रेसन खालामाखै बिथांमोना बे साख्रिखौ आर'जलाइ होनो हानाय नङा
आरो जायफ्रा इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्ट्रेसन खालामना लादों बिथांमोनासो आसाम पुलिस साख्रियाव आर'जलाइ होनो हागोन। मख'नो गोनांदि 5325 था गोदान आसाम पुलिस साख्रि ओंखारनायाव एक्स एनडिएबि बिथांमोना गासै 111 जन एक्स एनडिएबि बिदा-फंबायमोना आसाम पुलिसाव साख्रि मावनो खाबु मोनसिगोन। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।